नायदि रिप्लेआव बाहायखो आरो दुखुमान लायखा खोनै प्लेयार्स रक हेड खालायना थांथिनोव बांग्राव बख्रक अख्लगखाय गने नाङै कलाय थागा अजराव सिपाइजला टाइगार्स रक जरा न सबायनानै जरा करै बरक जरा न सनामैसे स्कोर खायनानै मैच साइटआव लायनाय इया हंगाय स्कोर खायनानै जरा ताइ मानग्ला गावनि बागै दाक्ति खालायनो बरक स्कोर खायनानै मैच साइटआव लायनाय नायदि अर तैसान हाय रिप्लेआव बाहायखि आरो दुखुमान लायखा खोनै प्लेयार्स रक यागो ताइ बेसि जरा करै ओ जरानो बेलायके सामो फ्रानांनाय खोनै टीमनिबो खाक्टै ताइ सिपाइजला टाइगार्स रक स्पेशली बरक सामो मा फ्रांनाय ओ जरा आरो ऑफिशियल रक सामो सिकांगै तंलायजाक साबता मंगलाय तंग ताम बाहायंलाय तंग आबनति बरक जाजाय खालाय तंग जरानो खावै थंनानै दिगे मा थांलायनाय इया हंके आरो जेसक जरा सबायो आसुकनो जरा खायख्लायजाकनाय आबनि बागै प्लेयार्स अफ आबनो टियार खायमा तंनाय কইতাম পাচ্ছি না তো এটা ওই একটু আগে এটা পড়ছিল যে এটা ওই লাগছে কোণে লাগছে अजराव जों नायना नांनाय साव बमहाय तामंखा ताइ सावनो तामो कार्ड जागनो आबनो नायना बाखा जों थांलायनाय